गावनि स्टेटासखौनो गुबुंले खालामना लाबाय। नाथाय नों जा थांखिखौ लादों, बेखौ आं माब्लाबाबो जाफुंहोआ, आफा। हे लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअ'हाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट खालामगासिनो दङ संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 12खौ माब्ला हगारगोन आरो थाबैनो हगार होननानै बेफोरबायदि। स' लोगोफोर, बिथांमोना बे संदान सावथुननि पार्ट 12खौ मानो दासिमबो हगाराखै, नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। स' बिनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना जानांगौ संदान सावथुननि पार्ट 12खौ नायनो थाखाय गोबाङानो एक्साइटेड जानानै दङ आरो नेगासिनो दङ। नाथाय 12 डेज बारलांबाय लोगोफोर, दासिमबो बिथांमोना बे संदान सावथुननि पार्ट 12खौ हगारनानै होथ'वाखै। दा मिथिनाय बादिब्ला बिथांमोना बे संदान सावथुननि पार्ट 12खौ होनो थाखाय सम मोनथ'वाखै होननानै बुंदों लोगोफोर, जायनि थाखाय 12 डेज बारलांबाय लोगोफोर। बिनि थाखायनो बिथांमोना सम मोननायाव बे संदान सावथुननि पार्ट 12खौ हगारनानै होआखै। नाथाय नायगिरि बिथांमोना माखासे गोबांथारानो माब्ला हगारगोन, थाबैनो हगारगोन, बेफोरबायदि माखासे गोबांथार कमेन्ट खालामगासिनो दङ। आरो दा बिथांमोना मिथिनाय बादिब्ला थाबैनो हगारसिगोन होननानै बुंदों दै लोगोफोर। स' जायखिजाया नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनथारसिगोन बे संदान सावथुननि पार्ट 12खौ। आरो माखासे मानसिफ्रा जानांगौ नायनो थाखाय नेयै नेयैनो नेनो बालायलांबाय जानांगौ। मानो होनोब्ला बेबायदि पार्ट बाय पार्ट हगारोब्ला गोबां मानसियानो नायनो थाखाय नेक्स्ट पार्टखौ एक्साइटेड जानानै थाबाय थायो। दा जेखियानो जाया मानो लोगोफोर, बिथांमोना सम मोनब्लानो बे संदान सावथुननि पार्ट 12खौ हगारना होसिगोन दै लोगोफोर। आरो नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों मिथिबाय जानांगौ बिथांमोना मानो संदान सावथुननि पार्ट 12खौ हगारना होआखै। स' लोगोफोर, बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजाबावगोन। आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बर'नि फैनो गोनां माखासे मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।